बाजाराव फैफालायबाय आंहा बाजै मादैमोनजों बिसोरनोखासै दा बाजैया थारुन बायनानै लाबाय नै मोनायाव जानो थाखाय आंहाथ' बायनायाव गैया। खुलुमबाय आंनि आंगोनि लोगोफोर लोगोसे नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। बेलासिनि मादैमोनजों बाजैमोनजों आंहा बाजाराव थांफानो फैलायबाय नै बिसोरनोखासै आरोना आंना लोगोफ्राथ' रावबो गैखाया बिसोरजों थांफायाबानो बुरैबायबो नालाय बिसोरनो जाखागोन आंना लोगोफ्रा। दा जोङो थाबायगासिनो आंहाथ' बाजाराव थांनांगौनि जेबो गोनांथि जाथ'वाखैमोन थेवब्लाबो थांबाय आरोना मादैमोनजों एसे बेलासिनि थान्दा थान्दा बेरायहैफाबाय न'आवलाय बेसेथो थाबाय थानो। बाजार मोननोसै एसे ससे दंबावो नोंथांमोनाबो नायलांफादो जोंनि मालाय हरनिपारा हरै बाजारखौ गिदिंनानै ओरै गिदिंबोफिना बे बेलासियाव माबायदि दोहौ जायो मानसिफोरा मैगं थाइगं बायनाय खरस खालामनाय बेखौ एसे नायदो आरोना नोंथांमोनाबो। नुनायखाय नङाबा नुवाना बिदि गोबां फैहांबाय नै खरस खालामनो बाजाराव आरो दा फैबावगोन। मिथिंगा सोरबा सोरबाया बिदि नङा नोंखौसो होनदां नों थाबायरा आंनिखौ जा मोजां नुदोंसो होनदां। गस्ला लायो आयु मालायखौ हाना देरलायखो दामाखोनलाय बाजैया सामब्राम ए जिरखानायखौ मादै लाबाय बायद' मा बायो मादैया जेबो लायानो मैया लांखानाय दंखायोनो मालाय। बांसिन मैगं फानग्रायानो नुबायना गासिबो सावथालफोर गोजा बांसिनानो। बाजैया नै नाजों जानो थारुन लाबाय मालाय। बेसेबांबा केजियाव दा जोङो बाजार खालामनानै फैखांबाय आंथ' जेबोखौनो बायखायासै मैगं थाइगंबाबो मालाय आइ बाबा बायगोन आरोना आंथ' बायखाया ओरैनो आं थांफादोंल'सो मादैमोनजों ओमफ्राय मादैयाबो जेबो लानाय जायासै बाजैयाल' बांसिन मैगंफोरखौबो बायनानै लाबोनाय जाबाय। दा जोङो न' फारसे फैफिनगासिनो दङ मोनथारनोसै जोबोद मोजां मोनबाय आरोना बेलासियाव दसे सम बेरायहैफानानै लोगोफोर दोननोसै।